गोख्रों दैदेनगिरि रन्जन दैमारि डिआर नाब्लाखौ 20 जानुवारिनि उनावहाय जेराव लांफिनबाय बेनि सायाव नोंथांमोननि बिजाथाया माबायदि? बिथांखौहाय भारत सरकारनिफ्राय राहा लानानै थांनाय 27 जानुवारि 2020आव जा गोजोन गोरोबथा जादोंमोन बे गोजोन गोरोबथायाव बाहागो लानो थाखाय बिथांखौ दिहुननानै लांदोंमोन। थांनाय 10 बोसोर सम बिथाङा बे जा पिस प्रसेस सोलिगासिनो दंमोन बेयाव बिथाङा जड़ितमोन। गासैबो खामानि मावनाय मेम'रेन्डाम दैथायनायनिफ्राय लानानै गासैबो खामानियाव मावनाय हिसाबै बा बिथाङा NDFB-नि फाउन्डार एबा गायसनगिरि आफादगिरि हिसाबै बिथांखौबो बिथांनि अनगायै बे सुक्तिया जानो हाया होननानैहाय बिथांखौ दिहुननानै लांदोंमोन। बेनि उनाव बे इन्टारिम बेलनि समा जोबनाय लोगो लोगो बेखौहाय एक्सटेनसननि थाखाय हाइ कर्टआव एपिल खालामनाय जादोंमोन, खिन्थु दासिम बिनि रायखौ होथ'वाखै। मोननै डेट डिफार खालामनाय जादों। स' आरो 5 तारिखआव एबा 5 मार्च खालि एबा समफोर बे केसनि सायाव एक्सटेनसननि सायाव बेल एक्सटेनसननि सायावहाय हियारिं दङ। जों आसा खालामो भारत सोरकारा बिथांखौ जेरैहाय गोरोबथायाव नांथारगोन, बिथां गैयाब्ला बे गोरोबथाया जाया होनना जेरै लांनाय जों आसा खालामो। दा गोरोबथानि उनाव जिखिनि मावनांगौ दङ आरो गोजोनखौ बे बिटिआर ओनसोलाव आरो जोंनि गासैबो रायजो राजानि गेजेराव जा अराय समनि थाखाय एबा पार्मानेन्ट सान्थि दिदोम गोजोनखौ गायसननो थाखाय सुक्तियाव थानाय गोरोबथायाव थानाय दफाफोरनि मोनफ्रोमबो मावनांगौखौ मावफुंनायाव बिथांखौबो बाहागो लानो होगोन होननानै जोङो आसा खालामो। फैगौ बिटिसि इलेक्सनाव गावसा गावसि थांनायखौ नुबाय थादों। बर' वुमेन जास्टिस फरमनिफ्राय मा बिबुंथि होयो? जों बेनिखायनो दिनै बेवहाय जिरायदों। जोङो खावलायनो लुबैयो जे गिबियाव NDFB-नि मोनब्रै जा दोलो दङ बे मोनब्रैबो खौसे जानांगौ। जों बेखौ नुदोंमोन जेब्ला डिआर नाब्ला बिथाङा गोरोबथा खालामनो थाखाय बाहेरायाव फैदोंमोन। गोरोबथानि अखानायैनिफ्रायनो बिथाङा बे दोलो मोनब्रैनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानैहाय बिखुं बिखुं थानायखौहाय मोखां मोखां फज'नो हाबायमोन। आनखि क'अर्डिनेशन कमिटि इउनाइटेड NDFB-बो दानो इउनाइटेड NDFB-नि क'अर्डिनेशन कमिटिबो दानो हाबायमोन। नाथाय बिथाङा थांफिननायनि उनाव हयथ' जों जिबादि आसा खालामदोंमोन, बर' रायजो राजाया जिबादि आसा खालामदोंमोन बेबायदियाव थाहैनाय बायदि नुवाखै। बयबो बेखौ मिन्थिगौ। बेवहाय जोङो बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय बेखौनो जों खावलायनो लुबैयो जे NDFB-नि बे मोनब्रै हान्जाया बर' हारिनि सार्थआव गावसोरनि थांनाय गोलाव 34 बोसोर सम जा दावहा नांबाय, जा सोमावसारबोबाय जोंनि हारिनि मोनथायनि थाखाय, बेखौ सनमान होनानै, बेखौ मान होनानै, रायजो राजानि गांनाय उखैनाय गोजोनखौ हास्थायनाय बेखौ मान होनानै बिथांमोनखौ जाबादिहाय रोजा रोजा मानसिफ्रा जाहोबाय लोंहोबाय थानो होबाय, दुखु खस्थ' सहिनांबाय, रोजा रोजा सेंग्रा सिख्लाफ्रा खस्थ' मोनबाय, बिथांमोनखौ गोसोखांनानै जाहाथे बिथांमोना ज' जायो, खौसे जायो, जा थांखि लायो बेखौनो बे मोनब्रै NDFB हान्जाया खौसेयै थांखि लाजानायखौ जों लुबैयो। आरो बेल' नङा जे बिथांमोनजों लोगोसे गासैबो जायफ्रा सागान होबाय बे गोजोन गोरोबथायाव बिथांमोनखौ बयखौबो सागान होग्रा बयखौबो जोङो ज' जानानैहाय आवगायलांनो थाखाय ज'है जोङो जि थांखि लायो फैगौ समफोरनि थाखाय, बे बिसायख'थियानो जा जियानो जा मोनफ्रोमबो बिथिङाव बा बे सुक्तिखौ जाफुंहोनायनि बेलायावनो जा एबा जों हास्थायो सागान होग्राफोरल' नङा, नाथाय जोंनि बर'नि गेजेराव जोंहा बे BTAD ओनसोला बे बिटिआर ओनसोला फिसा ओनसोल, मोनब्रै फिसा फिसा जिल्लाजों दाजानाय। बेयाव गावजों गाव मोहेर लायालासिनो, गावजों गाव चेलेन्ज खालामलायालासिनो, गावजों गाव बादायलायालासिनो बे ओनसोलनि गोजोनखौ नायनानै जों हास्थायो बिमा माहारि हिसाबै जे NDFB, UPPL आरो BPF गासैबो जुदि ज' जानानै जों फैगौ बिसायख'थियाव बाहागो लानो हायो, जोंहा रावखौबो गिनांगौ गैया, रावनिबो थाखाय जोंहा साननांगौ गैया। जोङो 40आव 40खौनो जोंनि मानसिफ्रा लानानैहाय बेखौ गोजोनहै दैदेनलांनो हागोन होननानै जों सानो। लोगोसे जा
गोरोबथा जालांबाय बे गोरोबथानि सायाव जोङो माखासेखौहाय एसे गुबुन गुबुन रोखोमनि नेगेटिभ कमेन्ट्सफोर होनाय जों नुगासिनो दङ जों खावलायनो लुबैयो बे समा बे गोजोन गोरोबथाखौ सोंखारिनायनि सम नङा नाथाय बेखौ बरायनायजों लोगोसे मान होनायनिसो सम बे समा बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि बे बिटिआर ओनसोलावहाय गोजोन लाबोनायनि सम जौगाथायनि बाथ्रा साननायनि सम बे गोरोबथाव थानाय मोनफ्रोमबो दफाखौ जाफुंहोनायनि थाखाय साननायनि सम आरो बे ओनसोलाव हारि धोरोम बेफोरखौ नेवसिनानै गोजोनहै खौसेहै मोनसे गोजोन ओनसोल दानायनि साननायनिसो सम बेवहाय जों खावलायो जाहाथे रावबो बिनि हेंथायै बुङा आरो बे गोरोबथाखौ जाहाथे बयबो मान होयो गोजोन लाबोनायनि बेलायावनो जा जौगाहोनाय बेलायावनो जा गासैबो बिथिङावहाय खौसेयै गासैबो सागान होनाय दोलोफोरखौ खौसेयै खामानि मावलांनो थाखाय जोङो गुरै खावलायो